खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैदों आरो आंनि भिडिअफोरखौ जायफोरा नोंथांमोना सिगां नुखादों बिथांमोना मिथिगौ आं माबायदि भिडिअ लाबोयो थेवबो आं गोदान नायग्राफोरनो नोंथांमोननो खोन्थानो सानदों आंनि भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन गोदान किसुमान क्राइम निउज जाय क्राइमा खोब डेन्जार टाइपै किसुमान आइजोफोरा बा किसुमान गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लाफोरा मावनाय ट्रेन्डिं किसुमान क्राइम जाय क्राइमखौ नोंथांमोना डिटेल्सै आंनि भिडिअ नुनो मोनगोन आं जाबाय मिथुन आरो नोंथांमोना नायबाय दोङो एमबिआर बड' स्ट'री चेनेल फैदो नोंथांमोना दिनैबो मोनसे आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे जबरदस्त मोनसे क्राइम सिन थांनाय 14 जुलाइ खालि जालांनाय मोनसे जाथाय जाय जाथायखौ गासै दुनियानि मानसिफोरानो आसरित मोनदों सासे बिमा जानानै निजेनि फिसाजो 5 बोसोरनि बैनि सिगाङावनो सासे सेंग्राजों सेक्स खालामलायो आरो लोगोसे ओरैबायदि सासे बिमा जाय बिमाया निजेनिनो फिसाजोखौ बुथारनानै बै फिसाजोनि जिङावनो निजेनि गोसो थोनाय सेंग्राजों हरसे माबोरै खाथायदोंमोन बेफोरखौ गासैखौबो डिटेल्सै आं नोंथांमोननो खोन्थागोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै काहानिया स्टार्ट जायो थांनाय 13 जुलाइ खालि हराव आरो बिखालि शाहरुख होननाय सासे सुबुङा गावनि हिन्जावखोजों गथ'खोजों गारनानै माबा मोनसे गोनांथि खामानियाव बियो बाहेरायाव ओंखारलाङो आरो बै ओंखारलांनाय टाइमावनो सासे उदित होननाय सुबुङा बिसोरनि न'खराव हाबहैयो आरो हाबहैनानै जाय हिन्जावा बै न'आव दंमोन बिनि नामा जाबाय रशनि माने मा नोंथांमोना गासैबो मिथिगो रशनि माने जाबाय सोरां होनाय बा मोनसे अर जोंनाय बायदि मोनसे आलारि आरो बे रशनिया बै न'आव हारसिङै दंमोन गावनिनो 5 बैसोनि सासे फिसाजोखौ लानानै नाथाय रावबो मिथियामोन इखालि ओरैबायदि मोनसे जाथाय जालांगोन जाय जाथायखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन बै न'आव उदितआ सेरेब गान्जा ड्राग्स लोगोसे जाग्रा माबा माबि लानानै बै न'आव हाबहैयो आरो हाबहैनानै बै फिसाजोआ बाहेरायाव गेलेबाय दंमोन आरो बै गेलेबाय थानाय नुनानै सानैबो बिसना गंसेयावनो बेडरुमाव सेक्स खालामलायबाय दंमोन आरो बै समावनो बै फिसाजोआ थांनानै बै न'आव हाबहैयो आरो हाबहैनानै फिसाजोनि मेगनाव जि माने बिसोरो खोन्थिदोंमोन बिखौ बै शाहरुखनो खोन्थाजानो गिनानै बिसोरो मा खालामो लोगो लोगो बै फिसाजोखौ फुस्लायनानै लिंना लाना फैयो आरो लिंना लानानै फैनानै गोदनायाव सेथेरो निजेनिनो बिमाया आरो बै उदितआ गोदनायाव हमनाय बिमाजों लोगोसे आरो उदैयावबो आथिंजों गानानै बैनि जिउखौ लायो सानैनि गतिके नोंथांमोना साननानै नाय सासे बिमा जानानै ओरैबायदि मोनसे गेदेर खामानि बिथांमोना मावदों आरो बै गथ'नि नामा जाबाय साइनामोन बिनि बैसोआ अनलि 5 इयार्स आरो बै उदितआ शाहरुखजों 8 बोसोर सिगांनिफ्रायनो लोगोमोन सानैबो नाथाय लोगोआनो दिनै लोगोनि हिन्जावजों बेफोरबायदि एफआइआर सालायनानै बै लोगोनिनो फिसाजोखौ गोदनायाव सेथेनानै उदैयाव गाथारनानै बुथारदों बै साइनाया जेब्लाबो बै उदित आंगोल होननानै बिखौ गाबज्रियोमोन होननानै बै शाहरुखआ मिन्थिनो होदों पुलिसफोरनो गतिके नोंथांमोना साननानै नाय दिनैनि दिनाव नोंथांनि न'आवबो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि लोगोफोर फैयो खोब मिला मिसा जेबो माने न'नि सुबुंफोर बायदिनो बिजों बेबहार खालामो नाथाय बिनि गोसो सिङावबो बेफोरबायदि बाथ्रा सोलिबाय थानो हागौ बिनि थाखायनो साबधान जाना थानाया मोजां बेफोरबायदि जाथायफोरखौ आं नोंथांमोननो बिनि थाखायनो लाबोयो जाहाथे नोंथांमोननि न'आव बेफोरबायदि जाथायफोरा जाया जेब्लाबो आरो नोंथांमोना साबधानै थानो हागौ बे गासै जाथाया लखनौआव जायो थांनाय 13 जुलाइ खालि आरो बे जाथायखौ बिथांमोना हरसे बै गथ'खौ बुथारनानै बै गथ'जोंनो उन्दुनानै थाबाय थायो आरो अखानायैसो बिथांमोना पुलिसनो फन हरनानै खोन्थायो जे बै शाहरुखआसो अर्थात बै गथ'नि बिफायासो बै गथ'खौ बुथारदों होननानै पुलिसनो जनायहरो नाथाय उनाव पस्टमर्टमाव जेब्ला खबरा फैयो गासैखौबो मिथिनो मोनो जे शाहरुखआ एक्चुअलि बिखालि हराव बिनि न'नि खाथि खालायाव गैयामोन बियो गोजानाव माबा मोनसे खामानियाव ओंखारलांदोंमोन आरो बे गासै जाथायखौ पुलिसा जेब्ला मिथियो बिनि उनाव बै रशनिखौ
मोजाङै सोंनायाव गासै खोन्थाखौबो उदितजों रशनिजों खिन्थानानै लायो। गतिके नोंथांमोना बेफोरबायदि जाथायनिफ्राय साबधान जा, न'खराव जाय फैबाबो बारा हेगारनानै होनाङा, बिसोरजों थाफानानै मोजाङै रायज्लाय, रावखौबो नोंथाङा गैयै समाव न'आव हाबफैनो होनाङा। बेफोरबायदि नोंथांनि हिन्जावनोबो गथ'फोरनोबो सिखायनानै हो, जाहाथे सोरबा फैबाथाय न' सिङाव जाहाथे हाबनानै थाया, बाहेराव जनानै थायो। बेफोरबायदि जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय आङो नेक्स्ट भिडिअआव। जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।